मुलुगनि ओरैबायदि दरसे हादरनि सोमोनांथाव बाथ्रा बुंनो थांगासिनो आं लोगोफोर। जाय हादरनि मुंखौ खोनाबानो बुहुमानो बागदावखाङो। जाय हादराव सासेल' सुबुंनि गोसो बायदि सोलिनांगौ। औ, बै गिथावना हादर सा करियानि बागैनो दिनैनि बे भिडिअ'आ। फैदो लोगोफोर, सा करिया जायखौ बुहुमनि नैथि नोरकपुरि होनना मिथियो, बिनि बागै मिथिदोनि बे हादराव किम जं उननि खुंथायनि बागै गोबां बाथ्रा बर' रावजों। नोंथाङा बे बाथ्राखौ मिथिबा सोमोगोन। जायफोर भारत हादराव जोनोम जादों बियो जोबोद खाफाल गोनां। सा करिया जायखौ बुहुमनि नैथि नोरक होनना बुङो, बे हादरनि सुबुंफोरा जोबोद दुखु खस्थ'जों थांना दं। मानोना बै हादराव किम जं उननि गोसो बायदि सोलिनांगौ। बिनि खानानै होनाय नेमखान्थि आयेन कानुन खुंथाया सोमोनांथाव आरो गिथाव। किम जं उनआ गावनि सायाव गुबुना मोजां गाज्रि बेरेखा बुंनायखौ सुखुवा। जायनो बिथांनि हेंथा बुंगोन बियो जानांगोन गिथाव साजानि मोगा-मोगि। किम जं उनआ गावनि बिबथैखौनो बुथारदोंमोन आरो गावनि सायाव बेरेखा बुंनायनि थाखाय किम जं उनआ गावनि खुंथायखौ अराय सालायनो गोबां गोदान गोदान आयेन बानायदों। बैफोर आयेनफोरा जोबोद सोमोनांथाव लोगोफोर। सा करियानि सुबुंफोरा गोसोबायदि खानाय स्टाइल लानो मोना। 2013 मायथाइयाव सा करियानि खुंगिरि किम जं उनआ आसुरित आयेन बानायबाय। 28थाल' खानाय स्टाइल लानो मोनो। हौवाफोरा 19 आरो आइजोफोरा हिनजावफोरा 18, किन्तु बेयावबो गोबां नेमखान्थि दं। सा करियानि राजधानि पियंगयान नोगोराव सोर थागोन बेखौ सोरखार आरो किम जं उनआसो थिरां खालामो। जोंनि हादरनि राजधानि गोदान दिल्लीयाव जायनो गोसो बेनो थानो हायो, किन्तु सा करियाव बिदि नङा। धोनि आरो सोरखारि गनायजानायफोराल' थानो हायो। सोरबा आयेन बेरेखा थायोबा गिदिर साजानि मोगा-मोगि जानांगोन। सा करियानि बिसायख'थि। सा करियाया दरसे सुबुं दारा हादर। भारत बायदिनो बेहायबो 5 बोसोरनि उन उन बिसायख'थि जायो। किन्तु किम जं उननि अनगायै रावबो बेवहाय इलेक्सन गेलेनो हाया। सोरबा गेलेयोबा बेयो जिउनि साजा एबा थैनांगोन। साफ्रोमबो सा करियानि सुबुंफोरानो बेलट लेखाजों किम जं उननो भट होयो आरो बाध्य जायो। एन्टारटेनमेन्ट लोगोफोर, जों आरो नोंथांमोना रंजाथिलि गोसोखौ गोजोन होनो टिभि नायो। नाथाय सा करियायाव मात्र 3-4 टिभि चेनेल दं। बेबो किम जं उन आरो सा करिया सरकारनि आवथायाव। बेवहाय टिभियाव सा करिया सरकार आरो किम जं उननि बेरेखा बुंनो हाया। आरो सा करियानि टिभि चेनेलाव गुबुन हादरनि जेबो रादाब खौरां मिथिनो मोना। इन्टारनेट। दिनैनि बे मुलुगाव इन्टारनेटआ जोंखौ बुहुमखौ बेसेबा खाथि खालामदों। नाथाय सा करियायाव इन्टारनेटआ जोबोद स्पिड जासेयावबो बेवहाय गोबाङानो इन्टारनेट बाहायनो मोना। माखासे सुबुङाल' इन्टारनेट बाहायनो हायो। लोगोफोर, बियो थारैनो जोबोद सोमोनांथाव। अब्लाबो बाथ्राया बियो सैथो। बे हादराव किम जं उननि सायावसो इन्टारनेटआ सोलियो। सोलोंथाइ बेबस्था। दिनै मुलुगाव सोलोंथाइ बेबस्थानि दारैनो बुहुमा गोजौ फारसे आवगायलांबाय। किन्तु सा करियायाव किम जं उन नखर फोलेरनि जारिमिननि खुंथायनि सायावल' सोलोंथाइ होनाय जायो। बेवहाय बुहुमनि जेबो जारिमिननि फोरोंनाय जाया। सा करियानि सोलोंथाइ बेबस्थाया किम जं उन सरकारनि बेबस्थानि बेंखनाव। बेवहाय बाइबेल फरायनो मोना। सा करियायाव बाइबेल आरो फरायोब्ला लाखियोब्ला बेयो सरकारनि गेदेर साजानि मोगा-मोगि जागोन। सा करिया हादराव सोरबा जुदि सरकारनि बेरेखा, हादरनि बेरेखा आरो किम जं उननि बेरेखा खामानि मावो, बिथाङाल' साजा मोना, बिनि नखरनि गासिबो साजा मोनगोन आरो जेलबो जानांगोन। दायो डलारआ बुहुम आरो भारतआवनो 2020 मायथाइ सोलिगासिनो दं। नाथाय सा करियायाव बिनि सम्पुर्ण उल्था। मानोना आथिखालाव सा करियायाव 108 मायथाइल' सोलिगासिनो दं। बे मायथाइखौ सा करियायाव किम जं उननि बिबौनिफ्राय लानाय जादों। सा करियानि नेम आयेन कानुनआ जोबोद सोमोनांथाव लोगोफोर। बे आयेनखौ राष्ट्रसंघ इउनाइटेड नेशन अर्गानाइजेसनाबो सोलायनो नाजागासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय बहा जाथाव, किम जं उन थासान्दि सिमांल'। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो लोगोफोर। बर'आव बेफोरबायदिनो गोबां बाथ्रा मिथिनो अन्नानै बे भिडिअ'खौ लाइक, शेयार आरो कमेन्ट खालाम। लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। गोजोन्थों।